खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं सोमखोर सिला बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। गसाइगाव लामा जाब्रबथायाव सासे उन्दै गथ'नि जिउ खहा। आसाम बंग सीमायाव थानाय इन्टारस्टेट चेक पस्टआव मोनसे गिदिर सिन्डिकेटनि अजद। भारतआ मोननो हाबाय गिबि डेंगु भेक्सिन। 4 निफ्राय 60 बोसोरनि सुबुङा लानो हागोन बे भेक्सिन। गवालपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। लुगासिनो थानाय JJM दै टेंकियाव गोग्लैना सासे गथ'नि जिउ खहा। 4 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे 3 आइजोआ हमजादों। ट्रेनाव सना खावनायनि दायाव बिसि फिसायखौ हमदों। बुधबारखालि गिबि मन्थ्रिया शिबसागर चराइदेव आरो जरहाटआव दावबायना दैबानानि थासारिखौ नायगिदिंगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बुरिसाताम गामियाव ट्रेक्टरजों सौदावनानै सासे 8 बोसोर बैसोनि गथ'आ जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला लामायाव गेलेबाय थानाय समाव साहानुर फकीरनि फिसाज्ला 8 बोसोर बैसोनि रेजान फकीरा खारबाय थानाय ट्रेक्टरजों सौदावनानै गोब्राबै जोखोम जायो। बिथांखौ थाबैनो दावागुरि गुदि सावस्रि मिरुसिम लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय डाक्टरफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावो। दासान्दि सबकाटा पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो जाब्रबथायजों लोब्बा थानाय ट्रेक्टरखौ जब्द खालामदों। आसाम बंग सीमायाव थानाय इन्टारस्टेट चेक पस्टआव मोनसे गिदिर सिन्डिकेटनि अजद। UPPLनि मिरु थान्दै हान्जाया गसाइगाव महकुमा बेंगिरिखौ लोगो हमो आरो सिन्डिकेटखौ बन्द खालामनो दाबि खालामनानै गांसे गोसोखांलाइ गथायो। BPF दोलोआ खुंथायाव फैनायनि उनावनो क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव सिन्डिकेट जागायदोंमोन होनना अजद दैखांदों। गुबुन हादोरसानिफ्राय फैनाय मोनफ्रोमबो ट्राकनिफ्राय आयेन बेरेखायै रां बुथुमनायनि जाहोनाव गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेनफोरा बांदों होननानै अजद UPPL दोलोनि। सिन्डिकेटनि थाखाय सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै फोरमायदों। गसाइगाव महकुमा बेंगिरिखौ लोगो हमनानै सिन्डिकेटखौ बन्द खालामनो दाबि खालामनानै गांसे गोसोखांलाइ गथायना होयो। बेनि उनावबो सिन्डिकेटखौ बन्द खालामाब्ला गोख्रों सुबुंदारारि सोमावसारनायनि सांग्रांथि होनाय जायो। UPPLनि नेहाथारि राजु कुमार नार्जारी, श्रीरामपुरनि BTCLA बियाबनि MCLA विल्सन हासदा, बारग' MCLA माधव छेत्री, गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि अनिन्द बसुमतारी आरो जिल्ला नेहाथारि डक्टर रामतनु ब्रह्म आरो मिरु कमिटिया मोनसे थान्दै हान्जाजों गसाइगाव महकुमा बेंगिरि LN मांगानसाखौ लोगो हमहैयो। भारतआव डेंगु बेमारखौ होबथानायाव मोनसे जारिमिनारि जाफुंसारनाय। भारतनि ड्राग कन्ट्रलार जेनेरेलआ जापाननि फार्मासिउटिकेल कम्पानि टकेडानि डेंगु भेक्सिन किउडेंगाखौ हाथाइ बाजाराव बाहायनायनि थाखाय मावख'आरि महरै गनायथि होबाय। बेजों लोगोसे बेयो भारतआव गनायथि मोननाय गिबिसिन डेंगु भेक्सिन जानो हादों। बे भेक्सिनखौ 4 निफ्राय 60 बोसोर बैसोनि सुबुंफोरनि थाखाय गनायथि होनाय जादों। बे भेक्सिननि देरसिन मुलाम्फाया जादों बेखौ लानायनि सिगां सोरखौबा डेंगु जादोंना जायाखै बेखौ नायनांगौनि गोनांथि गैया। आरजाथाव सुबुंफोरा बे भेक्सिनखौ जेबो सिगांग्रो आनजाद खालामाब्लानो लानो हागोन। मख'नो गोनांदि बुहुमनाङैनो डेंगुनि गासै बेरामिफोरनि 3 बाहागोनि 1 बाहागोआनो भारतआव जायो। गुबैयै दैज्लां बोथोराव बेनि गोसारनाया गोबां जायो। टकेडाया मोनसे भारतारि बाय'टेक कम्पानिजों लोगो नांनानै बे भेक्सिनखौ भारतआवनो दिहुननो आरो थोजासे बिबांनि जगायनो बिथांखि लादों। गुबुन फारसेथिं टकेडानि इन्टारनेशनेल मार्केटनि गाहाय महेन्द्र नायकआ बुङो दि 2022 मायथाइयाव लन्च जानायनि उननिफ्रायनो किउडेंगाखौ 43 हादोरफोराव गनायथि होनाय जादों आरो बुहुमनाङैनो 3 कौटि 20 लाखनिबो बांसिन द'ज राननाय जाबाय। बबेखानि बे गनायथिया भारतआव डेंगु होबथानाय राहाफोरखौ गोख्रों खालामनायाव मोनसे गोनांथार आगान महरै खामानि मावगोन। फसंथाननि बायदिब्ला थांनाय 7 बोसोरनि गोलाव समनि खारिथिनिफ्राय मिथिनो हायोदि बे भेक्सिनआ डेंगु जिउसानि मोनब्रैबो सेर'टाइपनि अराय रैखाथि होयो आरो बेमारिफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननायनिफ्राय रैखा खालामो। रायजोआव मानसि आरो मैदेरनि गेजेराव सोलिनाय दाङाबाजिया साननो गोनाङै बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों।
बेनि गेजेरावनो गवालपारा जिल्लायाव आरोबाव मानसि आरो हाग्रानि मैदेरनि मोनसे दाङाबाजि जादों। धुपधारायाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो होननानै खौरां मोननो हादों। बबेखानि धुपधारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ बरदामाल आथियाबारिनि थागिरि अर्जुन चांमा होननानैबो सिनायथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि आदार नागिरनानै हाजोनिफ्राय गाहायाव फैनाय हाग्रानि मैदेर फालोआ मरियमपुर आथियाबारि फोनांजाबनाय लामायाव उदखार खालामो। नाथाय बे समावनो लामाजों फैबाय थानाय अर्जुन चांमाया मैदेर फालोजों मोगा-मोगि जाफैयो। लोगो लोगो मैदेर फालोआ अर्जुन चांमानि सायाव गाग्लोबो। बे जाथायाव अर्जुन चांमाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे हरखाबै जानाय जाथाया गासै ओनसोलावनो गोबां गिनाय आरो उसुखुथु सोमजिहोदों। लुगासिनो थानाय एबा आन्डार कनस्ट्राक्शन जल जीवन मिशन बिथांखिनि टेंकियाव गोग्लैनानै सासे गथ'सानि जिउ खहा। लखिमपुर जिल्लानि माधबपुराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि नारायणपुराव आन्डार कनस्ट्राक्शन JJM बिथांखिनि दै टेंकियाव गोग्लैनानै सासे उन्दै बैसोनि गथ'साया जिउ गोमादों। बबेखानि जिउ गोमानाय गथ'साखौ अनसुमन सयकिया होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला गथ'साया समबार बेलासि 4 रिंगानिफ्राय गोमानानै दंमोन। नाथाय न'आव फैफिनियाव बिफा पुर्णानन्द सयकियाजों लोगोसे नखरनि सुबुंफोर आरो जायगानि सुबुंफोरा साखाथि फाखाथियाव नागिरो। माखासे सम नागिरनायनि उनाव अनसुमननि गोथै सह'खौ लुगासिनो थानाय जल जीवन मिशन बिथांखिनि दै टेंकिनिफ्राय बोखांनो हायो। बबेखानि बे जाथाया नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। बौखिष्ट पुलिस थानाजों सोमोन्दो थानाय सानजा गुवाहाटी पुलिस जिल्लानि मोनसे हानजाया बेहरबारियाव सिग्रोमना ड्राग्स फालांगि खालामग्रा 3 आइजोफोरखौ हमना गासै 4 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि सुबुरुन मोननायनि उनावनो पुलिसा बे अपारेशनखौ खालामदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। हमजानाय आइजोफोरखौ धर्मशालानि जामाइल खातुन 35 बोसोर, कलगासियानि आसातुन बेगम 32 बोसोर आरो खोला सालमारानि सफिना खातुन 34 बोसोर होननानै सिनायथिदों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला बिसोर साथामबो गुवाहाटीयाव माखासे समनिफ्रायनो गान्जा लांनाय फाननाय खामानियाव लोब्बा दंमोन। दासान्दि NDPS एक्टनि सिङाव 3 आइजोफोरनि हेंथायै आयेनारि राहा लानायजों लोगोसे पुलिसा बोखांनाय गान्जाया बबेनिफ्राय फैखो आरो ड्राग्सनि नेटवर्कजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ नागिरनो थाखाय गोथौयै नायबिजिरगासिनो दं। रेलवे प्रोटेक्शन फोर्स RPF आ रेलवे स्टेशनाव सना खावनाय जाथायजों लोब्बा थानाय बिसि फिसायखौ हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ बाबुल इस्लाम आरो खैरुन नाहर होननानैबो सिनायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 2 जुन खालि रेलवे हेल्पलाइन 139 नि गेजेरजों वच आसाम एक्सप्रेस रेलआव सिनाय मोनै दावबायारिफोरनिफ्राय सनानि गहेनाफोरखौ खावनायनि अजद होनायनि उनाव स्टेशननि CCTV फुटेजाव नायबिजिरना दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। जाथाया जानाय समाव सुबुंफोरा बिहारनि समस्तिपुरनिफ्राय डिमापुरसिम दावबायदोंमोन होननानै पुलिसा बुंदों। पानबाजारनि साखाथियाव बाबुलखौ हमना सोंथि खालामनायाव बियो गहेनाफोरखौ गावनि बिसिनो गथायदों होनना पुलिसनि सिगाङाव सिमान लायो। रिपर्ट बायदिब्ला खैरुन नाहरा सनाखौ बन्दकआव दोनदोंमोन आरो बेनि गुबै बेसेनखौ 6 लाख रांसो जागौमोन होननानै बुंदों। RPFआ खावनाय सनानि गहेनाफोरखौ जाफुंसारै मोनफिननायनि उनाव बिसोरखौ सिगांबो बेफोरबायदि खावनाय खामानियाव लोब्बा दंना गैया बेखौ मिथिनो रायबिजिरनायखौ जागायगासिनो। रायजोआव सोलिगासिनो थानाय गिलु बालु दैबानानि सायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बिजाथाइ होदों। आसामनि आथिखाल दैबाना थासारिनि सायाव गिबि मन्त्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि मंगलबारखालि एबा मैयानि सानाव रायजोआव दैबानानि थासारिया जोबोर गाज्रिमोन। नाथाय दिनै दैबानानि थासारिया एसे सोलायबाय आरो गाहामाव फैफिनहांबाय। बबेखानि गाबोन बुधबार खालि गावनो शिबसागर, सराइदेव आरो जरहाट जिल्लायाव दावबायना दैबानानि थासारिखौ नायहैना खौरां लाहैगोन होननानै गिबि मन्त्रिया खौरांगिरि बिजोङाव मिथिहोदों। मख'नो गोनांदि दैबाना जानाय ओनसोलफोराव मन्त्रि आरो MLAफोरा केम्प फाथिनानै दैबानायाव सैनांनाय रायजो राजाफोरखौ सहाय आरो मदद खालामगासिनो। बेनि गेजेरावनो गाबोन रायजोफोरनि साखाथियाव गावबो थाफागोन आरो दुखुआव बाहागो लाफाना जेंना जेंगोनाफोरखौ बुजिनो नाजागोन होननानै बुंदों गिबि मन्त्रिया। समबारखालि हराव गिबि मन्त्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो, जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव शिबसागर, सराइदेव आरो जरहाटनि गोबां ओनसोलफोराव जाफेरै दैबानानि थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जादों, जायखौ दिनैनि जोलैया माब्लाबाबो नुफेराखैमोन। बबेखानि साननिफ्राय हरसिम बे गासै समाव जों दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय रायजो राजाफोरनो गासै रोखोमनि हेफाजाब होनो नाजागासिनो दं।
बिफाननिफ्राय लानानै जिल्ला खुंथायसिम केबिनेट मन्थ्रिनिफ्राय लानानै जायगानि एमएलए फोरनिसिम बयबो सैनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाय, मथावरि ओनसोलफोरखौ नोजोर होनाय आरो रैखाथिनि हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंनायाव गोसो होगासिनो दं। बयनिबो हेफाजाबजों जों बे गोब्राब थासारिनिफ्राय बारग'नो हागोन। जायगानि खुंथायनि बिथोनफोरखौ मानिना सोलि आरो रैखाथिनि गोनांथि हो होननानै गिबि मन्थ्रिया समबारनि हराव बुंदों आरो रायजोफोरखौ खावलायदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।